बिटिआर गोरोबथायनि बोसोरसे खुंथायनि मुङाव एसेम्बलि इलेक्शननि थाखाय बीजेपीनो रैलीसो खालामना होनाय जादों नामा प्रमोद बर'आ? मेरे राजनीतिक जीवन में मैंने बहुत रैलियां देखी हैं, इससे बड़ी भी रैलियां देखी है, संबोधित की है, मगर आज इस रैली को संबोधित करते हुए मेरे मन को अपार शांति का अनुभव हो रहा है। क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रीनफील्डआव जानाय बिटिआर गोरोबथानि 1 बोसोर मायथाइयारि खुंथायनि गिबि हाबाफारियाव भारतनि नखर मन्त्रि बिथां अमित शाहजों लोगोसे आसामनि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो बीजेपीनि गुबुन गुबुन मन्त्रिफोरखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। बे हाबाफारियाव नखर मन्त्रि अमित शाहआ बर'फोरनि गेजेराव बिटिआर एकर्डजों शान्ति फैबाय होनना फोरमायो आरो इउपिपिएलआ बीजेपी सरकारजों लोगो नांना बिटिसिआव सरकार बानायनायखौ आसाम एसेम्बलि इलेक्शननि सेमि फाइनाल होनना फोरमायो। बिथाङा बे फारिलाइयाव स्पेशली एसेम्बलि इलेक्शनखौ नोजोर लाखिनानै बाथ्रा बुङो। फैगौ एसेम्बलि इलेक्शनाव बीजेपीनि सरकारा आसामाव फैब्ला आसामखौ दैबानानिफ्राय फ्रि खालायगोन होननानै फोरमायदों बिथां भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ। नाथाय थांनाय 7 बोसोराव सरकार सलायबोबाय थानाय बीजेपी सरकारा दैबाना होबथानो थाखाय आसाम हालामाव जेबो खामानि मावनाय नुनो मोनाखै। गासै बोसोरावनो दैबानाजों आसाम हालामानि गोबां सुबुंफोरानो जिउ आरो गावनि नखरफोरखौ खोमानो गोनां जायो। नाथाय गासै बोसोरनि इलेक्शनाव बुंनाय बे बाथ्राखौ 7 बोसोराव बीजेपी सरकारा मावनाय नुनो मोनाखै। थांनाय 2020 मायथाइनि मे दाननिफ्राय जानाय दैबानायाव 30,000 मानसिफोरा दैबानाजों एफेक्ट जानो गोनां जादोंमोन आरो गासै गंबा जिल्लानि फोथारनि आबादफोरखौ धंस खालायलांदोंमोन। बे बोसोरावनो अक्ट'बर दानाव जानाय दैबानाजों 50 लाख मानसिफोरा एफेक्ट जानायजों 149 मानसिफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेबादिनो गासै बोसोरफोराव आसामाव जानाय फ्लाडा बेयाव थानाय मानसिफोरजों लोगोसे जिब जुनारफोरखौबो जिउ हानि खालायगासिनो। नाथाय 7 बोसोर सरकाराव जिरायना थानाय बीजेपी गभर्नमेन्टआ बेनि थाखाय जेबो गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोनाखै। दा बेबादि समाव नखर मन्त्रि बिथां अमित शाहआ बुंनाय खोथाया इलेक्शन देरहानो थाखायल'सो नामा? बे साननांगौनि बाथ्रा जानानै फैदों। मैं आज आपको विश्वास दिलाने चाहता हूं, ये यूपीपीएल और बीजेपी का जो गठबंधन हुआ है, प्रमोद जी एनडीए में आए हैं, ये पूरे क्षेत्र के लिए शुभ साबित होने वाला है। आपका विकास का रास्ता आगे बढ़ाने वाला है। यूपीपीएल का आना और यहां यूपीपीएल बीजेपी की साझा सरकार बनना वो बताती है कि आने वाले दिनों में पूर्ण बहुमत के साथ भारतीय जनता पार्टी की सरकार आसाम के अंदर बनने वाली है। ये इसका ट्रेलर है, ट्रेलर। मैं आज आप सबको अपील करने आया हूं कि जैसे सेमीफाइनल जीता है, फाइनल मैच भी उसी तरह से जीतना है। बिथाङा बे फारिलाइयाव गासै बिटिआरआव जानांगौ डेभेलपमेन्टनि खोथा फोरमायदों, जेरै 2014 आरो 2019आव लोकसभा इलेक्शननि समाव भारत देशनि जौगानायनि खोथा फोरमायदोंमोन। नाथाय थांनाय समफोराव नायोब्ला भारत देशआ गासै बिथिङावनो गाहायाव थांनायखौसो नुनो मोननाय जायो। थांनाय समफोरखौ नायोब्ला बांलादेश बादि फिसा हादोरा भारत हादोरनि जीडीपीखौ क्रस खालायनाया गोमोथाव। जीडीपीजों लोगोसे थावनि दाम बारिनाय, सोलोंथाइ बिफानाव बुहुमनाङैनो गाहायाव गोग्लैनाय, अट'मबाइल बिफानाव गोग्लैनाय, बेफोर गासै रेंकिंफोरावनो भारत हादरा उनफिनना दं। दा बेबायदि समाव नखर मन्त्रि अमित शाह बुंनाय जौगानायनि खोथाया साननांगौनि बाथ्रा जानानै फैदों। दिनै बिटिआर एकर्डआ गासै बर' हारिनि थाखायसो जानांगौमोन। नाथाय बे एकर्डनि मायथाइयारि खुंथायाव बीजेपीनि एसेम्बलि इलेक्शननि केम्पेइन खालायनाय स्पिचखौ खोनानानै बिटिआर एकर्डखौ पलिटिकेल पावारनि थाखायसो बानायनाय बायदि सावगारि नुहुरनाय जादों। ब्युरो रिपर्ट, डेम'क्रेटिक बीटीसी।